वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो 22 जानुवारि सुबुं खुंथाय सान एबा रिपाब्लिक डे बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जे मैया साननैसोनि सिगाङावसो जोङो 22 जानुवारि सान खुंदों, बयबो फालिदों, दुलाराय भारत नाङैनो खुंदों। दा बे 22 जानुवारि सानखौ मानो फालिनाय जायो एबा माबोरैयै 22 जानुवारि साना जोंनि थाखाय गोसोखांजाथाव सान जाखो बेनि सोमोन्दै आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोननि जायफोर मिथिया एबा मिथिनो गोसो दंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लानो हागोन आरो मिथिनानैबो नायदोंबा बेनि थाखाय नोंथांमोना जोबोद साबायखर। फैदोंब्ला लोगोफोर जोङो जागायदिनि। लोगोफोर, जों मिथिगौ जे जोंनि भारतआव सिन्धु सोदोमस्रि जाखांजेननायनिफ्राय जोङो हिन्दु माहारिया भारतआव रायजो खुंजेनदोंमोन, लाजेनदोंमोन। बिनि उनावहाय तुर्की, आफगानफोर आरो सुल्तानफोरनि मुगाया फारि फारियै जोंनाव गोबां जाखांबोबाय थादों। दा बेनि उनाव जोङो मोनसे टार्निं पइन्ट हिसाबै मोनसे मायथाइखौ जों गोसोखांनो हायो। बे जाहैबाय 1757 मायथाइनि पलासि दावहा। 1757 मायथाइनि पलासि दावहाया जाहैबाय सिराज उद-दौला आरो रबार्ट क्लाइभ इंराज गभर्नर जेनेरेलनि गेजेराव जादोंमोन। दा बे दावहानि उनावनो जोंनि भारत हादराव राजा खुंथाय एबा राजखुंथाया जोबलांदों आरो इंराजआ थोंजोङै भारत हादरखौ सालायनो आखायाव लादों। बेनिफ्रायनो जागायजेननानै फारियै 1947 मायथाइनि जोंनि भारत उदांस्रि मोनजासिम बे सोलिबाय थादों। दा बे गोलाव समखिनियाव जोंनि भारतनि गुबुन गुबुन गेदेमा दैदेनगिरिफोरा उदांस्रिनि थाखाय गोबां खेब सोमावसारबोदोंमोन। बिनि हिसाबै गिबियै जों मोनदों 1857 मायथाइनि सान्थ्रि बिग्रायनायखौ। 1857 मायथाइनि सान्थ्रि बिग्रायनायाव एबा सान्थ्रि बिग्रायनायानो जोंनि भारतनि गिबिसिन उदांस्रि सोमावसारनाय। बेनि उनाव फारियै महात्मा गान्धी बिथांनि नाजानायाव 1947 मायथाइयाव भारतआ उदांस्रि मोनफैनो हादों। दा बेनि थाखाय जोंनि भारतआ उदांस्रि मोननाय लोगो लोगोनो जोङो जोंनि हादरखौ गाव खुंथायनि सिङाव एबा जोंनि भारत हादरखौ जों गाव हारसिङैनो खुंनाय जायाखै। बिनिखायनो मा जाबाय, जोंनि इंराज गभर्नरफ्रा एबा इंराज सरकारा जोंनि भारत हादरखौ गोबां समाव गोबां एक्ट दानानै, गोबां समाव गोबां आयेन दानानै जोंनि भारत हादरखौ सालायबोबाय थादोंमोन। बेफोरनि गेजेराव फारियै दङ, नोंथांमोननो फरायनानै होनो आखायाव लालांदों। बे जाहैबाय 1861 मायथाइनि इन्डियान काउन्सिल एक्ट, आरोबाव 1892 मायथाइनि इन्डियान काउन्सिल एक्टआव, बेनिफ्राय 1909नि गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट, आरोबाव 1919नि गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट आरो 1935नि गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट। बेफोरो बेनिफ्राय 1935 मायथाइनि भारत सोरखार आयेन एबा गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्टआ जोंनि थाखाय जोबोद गोसोखांजाथाव। मानो होनब्ला बे मायथाइयाव इंराज सरकार, भारत हादरखौ जाय सालायबाय थादों, इस्ट इन्डिया कम्पानिनि सरकार, बेजों जोंनि भारत हादरनि उदांस्रि सोमावसारगिरिफोर एबा महात्मा गान्धी बिथांमोन बा हारिमायारि कंग्रेस, आरोबाव फारसेथिंजाय इंलेन्डनि सरकार, बे समाव महारानिमोन। दा बेजों मोनथामै मा जाबाय, इंलेन्डआव मा खालामदों, लन्डनाव 3 खनायारि सावरायलायदों, त्रिपार्टक। बे 3 खनायारि सावरायलायनायनि गेजेरजों मा खालामनानै होदों, भारतआव जे उदांस्रि मोनगोन बा उदांस्रिनि सिगां भारतखौ सामलायनो जे मोनसे मा नांगौ, जोङो आलादा भारतारि संबिजिर नांगौ। बिनि थाखाय बे सावरायमेलाव सावरायनाय जादोंमोन आरो सावरायनायनि फिथाइ बादियै इंराज सरकारा साइमन कमिसन दानानै हरदोंमोन। दा बेनिफ्राय 1940 मायथाइयाव ब्रिटिश सरकारा केबिनेट मिशन दानानै हरदों। बे केबिनेट मिशना जाहैबाय इंलेन्डनिफ्राय, थोंजों इंलेन्डनि केबिनेटनिफ्राय फैनाय। दा बे केबिनेट मिशनानो भारतआव फैनानै मा खालामफैबाय, भारतारिफोरनि दाबिखौ सुफुंनो थाखाय मा खालामबाय, भारतारि संबिजिर दानो थाखाय थागथियारि खालामनानै होफैबाय। बिनिनो 1946 मायथाइयाव भारतआव सफैनानै मा खालामना होफैबाय, संबिजिर रनसायनायनि थांखिखौ रोखा खालामनानै होबाय आरो संबिजिर आफाद दानानै होबाय। जाय संबिजिर आफादाव डक्टर राजेन्द्र प्रसादखौ आफादगिरि महरै थिसननाय जादोंमोन। बिनि उनावहाय संबिजिर आफाद दाखांनायनि उनाव मा खालामबाय, संबिजिर रनसायनो थाखाय मोनसे आफाद दानानै होबाय, दालाय आफाद दानानै होबाय, जायखौ मा होनदों, ड्राफ्टिं कमिटि एबा खस्रा आफाद। बे जाहैबाय 1947 मायथाइयाव 22 आगस्ट खालि दाजादों। दा बेनि आफादगिरि हिसाबै थिसनदोंमोन डक्टर बि.आर. आम्बेडकारखौ आरो बेजों लोगोसे 6 सोद्रोमाफोर सोफानानै होनाय जादों। दा बिथांमोनानो संबिजिरखौ मा जाबाय, गुबुन गुबुन हादोरसाफोरनिफ्राय गुबुन गुबुन सोद्रोमाफोर लाफानानै मोनफा मोनफा भारतनि संबिजिरनि गासैबो बिथिंफोरखौ, आयदाफोरखौ सोनानै लिरनाय जाबाय।
लिरनायनि उनावहाय 1948 मायथाइनि जानुवारि दानाव बेखौ फोजोबबाय। फोजोबनानै गासै 8 दान भारतारि फोरजाफोरनि आखायाव हगारबाय जे माबाफोर सोसननांगौ दं नामा, माबाफोर गोदान थालांदों नामा, अबेखौबा गारनांगौ नामा, बेनि सोमोन्दै दोनबाय। दोनखांनायनि उनाव 8 दान थांखांनायनि उनाव बा 8 मास थांखांनायनि उनाव 1949 मायथाइनि 26 नभेम्बराव संबिजिर आफाद दानायनि आफादगिरि डक्टर राजेन्द्र प्रसादनो गथायबाय। बिथाङा सहि खालामबाय एबा मुंसाइ होबाय। बेनिफ्राय एप्रुभ जाबाय बियो, बेखौ जों गनाय जासिगोन, मा होनो, भारताव फालिसिगोन बा बाहायसिगोन। बे थांखिया जाखाबाय, गनायजाखाबाय अलरेडि। बेनिफ्राय 1950 मायथाइनि 22 जानुवारि खालिनिफ्राय जोंनि बे भारत हादरनि संबिजिरखौ जोङो भारताव बाहायसिगोन एबा बाहायनाय जाबाय होननानै खनसे फोसावनानै होबाय। बेनिफ्रायनो जोंनि भारत हादराव जोंनि भारतनिनो खान्थि बादियै, जोंनि भारतनिनो संबिजिर बादियै जोंहा मा जाबाय, बाहायजाबाय एबा खुंजाबाय। दा बिनि सिगां 1947 मायथाइयावनो भारताव नाथाय उदांस्रि मोनखादोंमोन, नाथाय बेयाव गभर्नर जेनेरेलासो सालायलांदोंमोन। दा बेनिखायनो 26 जानुवारि सानखौ जोङो गोसोखांथि सान एबा जोंनि भारत हादराव नों आंआनो खुंनो हानाय एबा सुबुङानो जोंनि भारत हादरखौ सरासनस्रा सुबुङानो खुंनो हानाय जाफैबाय। नाथाय बिनि सिगां नाहरोब्ला जारिमिनाव नुयो गासिबो राजायानो रायजो खुंनाय आरो 200 बोसोर 1757 मायथाइनि पलासि दावहानिफ्राय इंराजफोरा खुंदोंमोन। बेनिफ्राय गासैबो बे खान्थिफोरखौ सिफायजोबनानै नों आं सुबुङानो रायजो खुंनो हानाय बा हादर खुंनो हानायनि गोहो जाफैनाया जाहैबाय 26 जानुवारि 1950 मायथाइनिफ्राय। बेनिखायनो बे 26 जानुवारि सानखौ जोङो भारत हादराव मा खालामो, सुबुं खुंथाइ सान एबा रिपाब्लिक डे हिसाबै जों फालिबाय थायो आरो फालिलांबाय थागोन। दा बेखिनियावनो मोनसे सोफादेरनो आखायाव लादों, बे जाहैबाय जोंनि भारतनि बे संबिजिरखौ ड्राफ्टिं कमिटि एबा खसरा आफादा रनसायनायाव गासै 2 बोसोर 11 दान आरो 18 सान बेखिनि सम लादों। बे गोलाव समाव रनसायनानैनो जोंनि भारत हादरनि संबिजिरा सुजुजादों आरो मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन संबिजिर महरै गनायजादों। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना निस्सय बुजिनो हाबाय जे आं मा खिन्थादों आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना सोरबाफोर मिथियामोनब्ला मिथिनानै लाबाय आरो मिथिखांनानैबाबो नायदोंब्ला नोंथांमोनखौ साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।